खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं गाउन पन्चायतनि नेहाथारिया खाजादों। खौरां मोननाय बादिब्ला काछार जिल्लानि गाउन पन्चायतनि नेहाथारिया 14 फाइनान्स आरो 15 फाइनान्सनि मुङाव फैनाय PMAY न'नि रां जाख्ल'नायनि दायाव मैया बिखौ पुलिसा खादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथाव बाथ्रा दि बे गाउन पन्चायतनि नेहाथारिनि बेरेखायै काछार जिल्ला परिषदनि CO बिथां रन्जित कुमार लाक्सकारा पुलिसनो FIR होदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि एबा APSC नि आनजादखौ कम्बाइन्ड कम्पिटिटिभ मेन्स एग्जाम 2022 CCE खौ फावसयनानै फैगौ जुलाइ दाननि 8-9-10 जुलाइ 2023 आव खुंनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं कार्बि आंलंनि सासे ACS अफिसारा साख्रिनिफ्राय होखारजाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला कार्बि आंलंनि सासे ACS अफिसारखौ गावनि बिसिनि बिबोखौ देहायारि गाग्लोबनायनि दायाव बे ACS अफिसारखौ साख्रिनिफ्राय होखारनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला बे ACS अफिसारनि मुंखौ मुकुल खाटार होनना मिथिनो मोनदों आरो बिथाङा कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि नेहाथारिमोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं आंहा सिन्डिकेट खालामनो सम गैया। हाग्रामा महिलारि बिथाङासो गावनि सरकारनि समाव सिन्डिकेट खालामबोदोंमोन, नाथाय आथिखालाव मानाव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सरकाराव गासिबो सिन्डिकेटखौ बन्द' खालामबाय। बे बाथ्राखौ मैया बाक्सा जिल्लानि मोनसे मिटिंआव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा बुंदों। बिथाङा बे बाथ्राखौ आगुनि BTC नि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया गावनि सायाव श्रीरामपुर गेटआव सिन्डिकेट खालामनो होनना अजद लाबोबाय थानायनि थाखाय बे बाथ्राखौ फिननाय होननानै बुंदों। बिथां मानाव गेदेर प्रमद बर'आ मानाव गेदेर हाग्रामा महिलारिखौ बुंबावदों दि बिथां हाग्रामाया गावनि सरकार गैयैखाय उन्दुनो हायै जादों। मानोना बिथां हाग्रामाया गावनि सरकार थानायमोनब्ला